खुलुमबाय रायजोफोर, दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ UBPOनि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय BKWSC आव गामि सोनो षड़यन्त्र खालामनाया BTRआव गामि सोसननायखौसो होबथानाय जादों, बेखायनो बिथांमोना उइथड्र खालामफिननांगौ बाथ्राखौ बुंदों आथिखालनि एबसुनि आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा। बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव BTR गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनाय सुबुं सानखो 2027 आरो आथिखालनि गुबुन गुबुन गोनां आयदाफोरखौ लानानै सानसुमैफोरनि जथुमखौ नदुवारनि सोरां गेजेर आरो गोजौ फरायसालियाव खुंफुंनाय जालाङो। जिल्ला आफादनि आफादगिरि नारायण बसुमतारिया मासि लानानै दैदेननाय सावरायमेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा BTR गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनाय UBPOआ सनितपुरनिफ्राय 162 गामिफोरखौ BKWSC आव सोसननो षड़यन्त्र खालामनाय सुबुं सानखो 2027 आरो आथिखालनि गुबुन गुबुन गोनां आयदाफोरनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। मेलावनो बुंथिगिरि महरै बाहागो लाबावो दुलाराय बर' बाथौ गुथुमनि लोगो हारिमु नेहाथारि काथिराम बसुमतारी, समाज सिबियारि बेरेमोदै मोसाहारि, सनितपुर जिल्ला एबसुनि बारग' गायसनगिरि आफादगिरि नित्यानन्द बसुमतारी आरो बिश्वनाथ जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि संगल गयारी बिथांमोना माननि आलासि महरै बाहागो लायो। मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, बुंथिगिरि अबिद नार्जारी, नेहाथारि आनन्द दैमारी, बिरदाव बर', सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि नितु बर', लोगो गेलेमु नेहाथारि पुर्ण सिंह बसुमतारी, उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारी आरो जिल्ला एबसुनि बिबानगिरिफोर, जिल्लानि सानसुमैफोर आरो फोरोंगिरिफोरजों लोगोसे समाज सिबियारिफोरनि मैखोमै बाहागो लानायजों मैयानि जथुम्माया जोबलाङो। ओनसोलारि बोथोर बिगियान बिफान थामहिनबा IMDआ फैगौ सानबानि गेजेराव गुवाहाटी आरो हादोरसानि गुबुन गुबुन बाहागोफोराव गोबांनिफ्राय लानानै गोबां अखा हानायनि रादाब एबा एलार्ट होदों। ओनसोलारि बोथोर बिगियान मिरुआ रबिबाराव फोसावनाय बोसोन बादियै फैगौ सानबानि गेजेराव हादोरसानि गुबुन गुबुन जायगानि जिल्लाफोराव सारअन्थाइ आरो अखा हानायनि सम्भावना दं होनना एलार्ट होदों। भारतारि बोथोर बिगियान बिफान थामहिनबा IMDआ फोरमायनाय बादिब्ला दिनै 4 आगस्तनिफ्राय रायजोनि गोबां जिल्लायाव गोबांनिफ्राय गोबां अखा हानायनि सम्भावना दं। 3, 5 आरो 6 आगस्तआव हादोरसानि गोबां जायगाफोराव रेजेंनिफ्राय लानानै गेजेर थाखोनि अखा हानायनि सम्भावना दं। गुबुन फारसेथिं गुवाहाटी आरो बेनि खाथि खालानि ओनसोलफोराव फैगौ 7 सानसिम अख्राङा जोमै खोबनानै थानो हागौ आरो बे समावनो गुवाहाटीआव अखा हानायनि सम्भावना दं। नोगोरमानि बांसिन बिदुङा 32 निफ्राय लानानै 34 डिग्री सेल्सियासनि गेजेराव जानो हागौ आरो खमसिन बिदुङा 25 निफ्राय लानानै 26 डिग्री सेल्सियासनि गेजेराव जानो हागौ होनना फोरमायदों। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट-सापरियाव गोबां अखा हानायजों सेरेन दैमानि हरखाबै लोमसावनायाव धेमाजि जिल्लानि मिसामारा गामि पन्चायतनि बेन्दोङाव थानाय बरिमरि बर' गामि आरो माजगवा गामियाव दैबानाजों गासै गं 120 निबो बांसिन नखरनि गोबां खहा जायो। मख'नो गोनांदि गंनै गामिनि गासै गं 85 नखरनि सुबुंफोरखौ सानजारि नोगोराव थानाय SP बर' जौसिन गेजेरारि फरायसालियाव रिलिफ केम्प महरै दोनफैनाय जायो आरो बिथांमोननि बे दुखुनि समाव बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारीजों लोगोसे धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद DDC एबसु धेमाजि जिल्ला परिषदनि सोद्रोमा सानसुमा बसुमतारी, DDC आबोब आरो दखरा UBPO एबसु आबोब जथायै नुजाथिफैनानै खौरां लानायजों लोगोसे बिथांमोनखौ जेसे हायो हेफाजाब होनायनि खोथा होयो आरो जिल्ला खुंथायनिफ्रायबो रैखाथि राहा बादायाव मैयानि समाव जानायखौ होनाय जायो आरो माखासे थाम्फैनि थाखाय मुस्रि, जि जोम, जाग्रा लोंग्रा मुवा राननानै होदों। तिनसुकिया जिल्लानि जागुनाव पुलिसा मोनसे जर'खा अपारेशनाव गिख्रंथाव हाथियार आरो गोबां बिबांनि होबथानाय फेग्रा मुवाजों लोगोसे
सासे दुथां स्मागलार आरो हाथियार लाग्राखौ हमनो हादों। लेखापानि आरो जगुन पुलिसनि मोनसे जथाय हानजाया सिग्रोमनानै लाइमोनखौ हमनो हायो जेब्ला ड्राग्सफोरखौ अरुणाचल प्रदेशनिफ्राय आसामसिम दैथायहरनो नाजागासिनो दंमोन। हमजानाय सुबुंखौ अरुणाचल प्रदेशनि चांलां जिल्लानि नामपुं पुलिस थानानि ओनसोलनि थागिबि नतां कामसा होननानै सिनायथि मोननाय जादों, जाय हाथियारबो लायो। मोनसे स्रोत खौरांनि सायाव बिथा खालामनानै अपारेशन खालामनाय जायो आरो जोबथारनायाव सिखाव फालांगिरिखौ पुलिसा हमनो हायो। सिग्रोमनाय पुलिस हानजाया हमजानाय नातं कामसारनि जिम्मानिफ्राय इटलीआव बानायनाय गंसे पिस्तल, गं 15 गोथां गुलि बारुद, ड्राग्सजों बुंफबनाय गंब्रै साबोननि बाक्सु, गंनै मबाइल फन बोखांनो हायो। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला नातं कामसाया सिगांनिफ्रायनो होबथा जानाय उदखारि हानजा NSCN नि सासे सांग्रां केटारमोन। पुलिसा जाथायनि सायाव केस रेजिस्टार खालामनानै नायबिजिरगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। बे समाव एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा माखासे गोनांथार बाथ्राफोरखौ गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों थांनाय बावैसो सिगां फोसावनानै होदों। बेखौनो नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव फोरमायनो लादों। बिथाङा थांनाय प्रमद बर'नि सोरखार खुंथायखौ लानानै माखासे बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बुंदों, 2020 मायथाइनि बर' गोजोन गोरोबथानि उनाव बड'लेण्ड हालामाव गोजोन आरो अनलायनायनि आबहावा सोरजिनो थाखाय माखासे गोनांथार हाबाफारिफोर आजावनाय जादोंमोन। गेलेनायनि बिथिङाव गुवाहाटीआव दुरान्ड कापनि बेखेवनाय हाबाफारियाव नर्थ इस्ट FC आरो बड'लेण्ड FCनि गेजेराव बादायलायनाय जायो। बे एखे हाबाफारिखौ खेबनै क'क्राझारनि साइ स्टेडियामाव खुंनाय जादोंमोन। सा-सानजा भारतनि मोन 10 एबा 10 फारिलाइनि गेजेराव जोलुर बादायलायनाय आरो खौसेथिनि थासारि सोरजिनाय। बड'लेण्ड CEM काप खुंनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि गेलेगिरिफोरखौ थुलुंगाखांहोनाय। बड'लेण्ड ओनसोलाव सोलोंथाइ, गियान आरो थुनलाइयारि हाबाफारि खुंनाय। बड'लेण्ड नलेज फेस्टिभेल खुंनाय। गोदान दिल्लीआव बड'लेण्ड महोत्सव खुंनाय। क'क्राझार लिट फेस्टिभेल खुंनाय। बड'फा सुपार 50। नाथाय थांनाय 1 बोसोरनि समफ्रामाव बड'लेण्डआव गोदान सोरखार फैनायनि उनाव गोबां सोमोनांथाव जाथायफोर जालांबाय, जेरै ST दाबिनानै सोमावसारनाय आरो बिनि हेंथायै सोमावसारनायाव जालांनाय जाथायफोर, कारिगावनि बर' आदिबासि दाङाबाजि आरो न' सावलायनाय, रुनिकाटा फरेस्ट अफिसाव गाग्लोबनाय, क'क्राझाराव बाङालि आरो मुसलमानफोरनि गेजेराव हिंसायारि जाथाय। आरोबाव बिथाङा बुंबावदों, सरलपारा, बिसमुरि, कारिगाव, क'क्राझार लामा जाब्रबथायनि बिबां बांनाय आरो लाइमोनफोरनि जिउ खहा। खार'ना जाबाय स्पिड ब्रेकार बोखारनाय। रायमना नेशनेल पार्कआव फुंखा बसुमतारीखौ इनायै गावथारनाय जाथाय। बिजनीआव दुथांफोरा जीबानन्द बसुमतारीखौ अनागारै बुथारनाय जाथाय आरो गोबां। नंखायखौ फोसावनाय जादोंमोन थांनाय सोरखारनि समाव। BTCनि गोहोखौ आसाम सोरखारा लांफिनजोब्बाय। गोदान सोरखारा बुंबाय, जों BTCखौ गोहोआव लाबोफिनबाय। नाथाय दा जाथाय जायोब्ला BTCनि गाहाय मावफुंगिरिया बुङो, आंनियाव जेबो पावार गैया, आसाम सोरखारासो मिथिगौ होननानै। दा माखौ लांफिनखो आरो माखौ लाबोफिनखो साधारन रायजोफोरा बुजिनो हाया जाबाय। बेफोर मोनसे राजखान्थि जुमलामोन। दा हाथाय बाजाराव रायज्लायनाय खोनायो सिगांनि सोरखारानो मोजांमोन होननानै बुङो एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बर' समाजाव आथिखालाव हाबा जाखानाय फिसाय एबा हिन्जावा गुबुन हौवाजों खारनाय एबा गुबुन हिन्जावजों खारनाय जाथाय जानाया गोदान बाथ्रा नङा। गोबां समफोरावनो बर' समाजाव बिसि फिसाय गथ' गोनांफोरखौ दोनखारलांनाय, बबेयावबा गोजान जायगायाव खारनाय बायदि बायदि जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबायदिनो गोबाव समनिफ्रायनो सानै लाइमोन मोजां मोनबोनायनि गेजेराव सोमजिदों मोनसे दुखुनांथाव जाथाय। सासे लाइमोना गावनि मोजां मोननाय लोगोरिखौ एबा बयफ्रेन्डखौ गारनानै गुबुनजों खारदों। मिथिनो मोननाय जादों दि सनितपुर जिल्लानि थागिबि रतन बसुमतारीया गावनि लोगोरि एबा गार्लफ्रेन्डजों गारनानै थांजादों। बेनिखायनो सावगारियाव नुनाय लाइमोनखौ सोरबाफोर गुबुन जायगायाव एबा गुबुनाव नुयोब्ला हमनानै दोननो खावलायदों आरो लोगोसे बबेयावबा नुसनबायोब्ला 6913049028 जानबुं नम्बराव खिन्थाहरनो खावलायदों रतन बसुमतारीया। सा 271 दावबायारिफोरखौ लानानै फैनाय गंसे नावआव गिख्रंथाव अर जोंदों। 7 सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे सा 41 दावबायारिफ्रा गोमानानै दं। बे जाब्रबथाया इन्ड'नेसियानि मदुरा द्वीपनि साखाथियाव जादोंमोन। गोमानानै थानाय सुबुंफोरनि थाखाय नायगिरनाय एबा नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना
मिथिनो मोन्दों। आसामाव आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थाग्रा मुसलमानफोरखौ आरोबाव एभिक्शन खालामगोननि इसारा मोननाय जादों। बावैसो सिगां कामरुप जिल्लायाव एभिक्शन खालामखांनायनि उनाव आरोबाव आसामाव एभिक्शन खालामनो थियारि खालामदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। जों मिथिगौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामाव गोदान सोरखार दानाय लोगो लोगोनो आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ थामहिनबा दखल खालामनानै थानाय गासैखौबो एभिक्शन खालामनाय जागोन होनना खोथा बुंदोंमोन। बेराफारसेथिं बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला फैबाय थानाय समफोराव बिटिसिआवबो एभिक्शन खालामगोन नामा? मख'जाथावदि बिटिसिआवबो गोबां सुबुंफोरा बर' जायगायाव एबा 6 शिड्युल ओनसोलाव हा आवग्रिनानै दं। बर' एबा ट्राइबेलफोरनि अनगायै गासै माइनरिटि हारिनि सुबुंफोरखौ एभिक्शन खालामनांगौनि दाबिजों थांनाय माखासे दान सिगांनिफ्रायनो बिटिसि सोरखार आरो बिटिसि हाग्रा बिफानखौ खावलायदोंमोन, आर'जलाइ होदोंमोन। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया। नाथाय बिटिसिआव माब्ला एभिक्शन खालामगोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। आसामनि गोबां जायगायाव दै बानाया गिख्रंथाव महर लादों। धेमाजिनि सिमेन्ट सापरिनि सेरेन दैमायाबो गोबां अखा हानायनि जाउनाव दैया लोमसावनानै माथावरि बायना बोरिमुरि गामिनि गं 49 नखरफोरा दैनि सिङाव। आसामनि गोबां जायगायावनो दासान्दि अखा हानायनि जाहोनाव दै बानाया गिख्रंथाव महर लादों। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरि सिङाव थानाय बोरिमुरि गामियाव दै बानाया गिख्रंथाव महर, जायनि जाहोनाव बोरिमुरि गामियाव गोबां सुबुंफोरनि न' बां आरो फरायसालिफोरखौ सिलिंखार खालामदों। दासिम गं 49निबो बांसिन नखरफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला खाथियाव थानाय अरुणाचल प्रदेशनि हाजोनिफ्राय गोख्रों अखा हानायनि जाहोनाव सेरेन दैमानि दैया उसिफावनानै गिदिर दैबाना जादों। बे दैबानायानो बोरिमुरि गामिनि खाथियाव थानाय माथावरिखौ बायनानै गामिनि गं 49 न'आ दैबानाजों दैजों लोमजानानै दं। बे समाव आसाम सरकार आरो जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरखौ बेनि सायाव राहा लानो खावलायदों। गामिनि रायजो राजाफोरा जीबानन्द एबा राजु बसुमतारीखौ बुथारग्राखौ फासि होनायनि दाबि खालामनायजों लोगोसे नखरनो खहा सुफुंथाय होनो सोरखारनाव दाबि खालामदों। दुलाराय आसाम ट्राइबेल संघनि थामहिनबा बिटिसि कोअर्डिनेशन कमिटिया मैया ट्राइबेल संघनि बिटिसि कोअर्डिनेशन कमिटिनि मोनसे थान्दै हान्जाया जीबानन्द बसुमतारीनि हाहसरानि न'आव नुजाथिहैनानै खौरां लाहैदों आरो बिटिसि सोरखारा थाबैनो अनसुंथाइ होनांगौ होनना दाबि दैखांदों। लेनिसा नार्जारिया आसामजों लोगोसे हादोरावनो गोग्गानाय लाबोदों। लेनिसा नार्जारिया थाइलेन्डआव खुंजानाय गुटी हिर'ज ताइगान्डु इन्टारनेशनेल चेम्पियनशिप 2026 आव गल्ड मेडेल देरहानो हादों। लेनिसा नार्जारिया डिब्रुगड़नि सम्पुर्ण केन्द्रीय बिद्यालयनि आर्ट्स आयदानि 12 थाखोनि फरायसुलि। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसी आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां।
थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358565 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन।